Manas Boro, good morning, like done. Thank you. Pranjit Boro, hello no, hi. Pranjit Boro, ma kabar? Manas Boro, like done. Thank you. Pranjit Boro, ma kabar बाजै सना? खबरा गेजेरावनो। नोंनालाय मा खालामदो Pranjit Boro? Manas Boro, on. Thank you. सोर दं अन्नानै जोंहा लाइक कमेन्ट साबस्क्राइब बानायना होदो लोगोफोर अन्नानै एसे सापर्ट बानायलायना होदो आंनि एलबिआव प्लिज दसे सम टाइम होफैदो सोर दं लाइक कमेन्ट साबस्क्राइब बानायाखैबा बानायना होदो कमेन्टआलाय दावखोलांबाय Pranjit Boro आंनि खबरा
जों मा होनदों थारत गेजेराव नङा ए प्रानजित बर' हानो प्रानजित बर' लाइक होबायनो थेंक इउ प्रानजित बर'। प्रानजित बर' बबे लागोनि दावराव जाखो नोंलाय दावराव ना दावराय दाउ बबे लागोनि दावराय जाखो नोंलायनो आङो बाक्सानि होनलायदो नोंलाय बहानि प्रानजित बर' सेम सेमनो एएस ब्लग हायनो हेल' एएस ब्लग गोदान बायदि नुबाय आं बर' नंगौना नाबा एएस ब्लग माबा साबसक्राइब खालामाखैबा खालामना होदो जा गोदान नुबाय आं नोंखौ ना लोगोसो दंखायो नेटखौनो प्रानजित बबे गामिनि नोंलायनो आङो बाक्सा सालबारि नोंलाय बहानि प्रानजित खाथिनि नामा सिमलानो सिमला खाथियानो जायोसं सालबारि बाजार फैना फैया जोंना सालबारि बाजार सेरावनो सालबारि फाख्रिगुरि थाङोनो जोंना सालबारि बाजारखौनो नुहुरो मालाबा लोगो मोनबा माथो हो दे ए मालाबा थांगोन दे जागोन दे जागोन दे एएसआ मा होनदों जोंहा ओंखाम जाबाय नामानो जाबाय जोंहा नोंसालाय जायाखै नामा एएस लाइक होआखैबा होदो साबसक्राइब बानायाखैबा बानायना होदो प्रानजित बर'आ मा होनदों नोंनि मिनिस्टारा मा मावोनो आंनि मिनिस्टारा जेबो मावथ'वालै ओरैनो बेखार मिस्टारा मालै आं माबादों नों नुवाखै मा खालामनो माबा मुलि जादोंआनो होनबाय आं मुलि जादों प्रानजित बर' हम मिनिस्टारानो रुगोन ना माबा मुलि जानायानो दसे जिरायनो मोना नामा एएस ब्लग साबसक्राइब खालामखानायसो आंनो बानायखानायसो खोमा
बानायाखै खोमा दायो बानायगोन र' आं। बाजैया बर' बाजाराव फैबायना फैयाखैनो? आं बर' बाजार थांफेराखैनो खालि सालबारि रुपुयनिफ्रायनो थाङाखै आं सिमलायावबो थाङाखै। एस ब्लग लाइक दान थेंक इउ। नो थाथ' बाजैनो जागोन दे। थेंक इउ प्रानजित बर' आंनि एलबियाव दसे सम टाइम होफैनायनि थाखाय। वेलकाम प्लिज माय एलबि सापर्ट मि गाइसमोन अननानै जोंहा लाइक साबसक्राइब कमेन्ट खालामना होदो लोगोफोर जाय दं। प्लिज लाइक कमेन्ट साबसक्राइब। वेलकाम माय एलबि सापर्ट मि गाइसमोन जोंहा अननानै लाइक साबसक्राइब कमेन्ट खालामना होफैदो।
एस ब्लग बाय बाय आं ओंखारबाय दा आब' आं खामानि मावनो दा आब'नो अके एस थेंक इउ आंनि एलबियाव दसे सम टाइम होफैनायनि थाखाय एस ब्लग Hey, hey. Kayaknya salah share. Hah?
bisa ya.
Nani? Nani ya? Masih.